सयल कनजारभेशननिफ्राय भालुकमारि गामियाव उदालगुरि डिभिजननि सिङाव प्राय जोङो 53 लाखनि सेंसन खालामनाय जादोंमोन। टेन्डार भेलुआ अबसे दा एसे खमायहैदों। टेन्डाराव बिल' मारिनायाव 44 लाख फैदों। दा बावहाय माने दा लामा मोनसे इर'सनाव बायनो थांगासिनो दङ। बे लामाखौथ' नोंथांमोना नायनो नुबायानो। स' बेखौ जोङो माने प्रटेक्सननि वाल होगोन। बे लामाया बेनि दारैनो बासिसिगोन। आरो खाथियाव राबार बागान दं, बेबो इर'सन जाबाय थादों। आरो राबार बागाननि बारनानै हरैहाय उनथिङैहाय माने आबाद मावग्रा माइ गायग्रा फोथार दङ, बेबो इर'सन जाबाय थादों। दा रायजो राजानि मोनसे गोलाव समनि डिमान्ड दङमोन, बेहाय मोनसे प्रटेक्सननि थाखाय खामानि मावनांगौ। आंनाव आरजिया थांनाय लोगो लोगो आं बेखौ डिअ'खौ बुंनानै डिअ'आ सार्भे खालामदों। आंनावहाय दा बेबायदिनो 53 लाख सेंसन खालामनाय जादों। दा टेन्डार भेलुआव बेयो 44 लाख थांबाय। दा बिनि दारै जोङो खामानि मावनो दिनै टेन्डारबो जोब्बाय, जिहेतु आराम्भ खालामजेननाय जाबाय अन्थाइ खाम्फा गायसननानै। आं सानो बेनि गेजेरजों दा भालुकमारि आरो बिनि खाथि खाला ओनसोलाव जिखिनि जेंना, हा खुरखानायनि जेंना जादोंमोन, बेयो जोबनानै थांगोन। आरो बे जि लामा स्टेट हाइवे थांगासिनो दं, बेजों बे लामाखौबो जोङो रैखा खालामनो हानाय जागोन। जों मोजां मोनदों। जोंनि गामिया भालुकमारि, बे प्राय बहुद पुरुना गामि। नाथाय जोंनि गामियाव हाबोब्ला दंग' मोनसे दोङो, दैसा मोनसे दोङो। थारमाने बे दैसाया जोंनि गामिनि लामाखौ खुरख'लांदोंमोन। आरो खुरख'नायनि जुगेदि दिनै असम सरकारनि सयल कनजारभेशननि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म सार, बिथाङा जिबायदि जोंनो मोजां सेंसन खालामनानै हरदों, बेनिखायनो जों खुसि जादों, जों रंजानाय मोनदों दिनै। नाथाय बेखौ थाबैनो मावना होयोब्ला गाहाम मोनगोन। मानो होनबा सानसे जल'फोरा हाबा जाबाय, इनकामफोर गैया। नाथाय दिनै बिसोरो हा इसे थानायखौ खेथि खालामनानै बेबस्था लायो, न'खर खुङो। बिनिखाय बे खामानिखौ थाब मावोब्ला बिथांमोनाबो, बै सेंग्राफोरा मा होनो खेथि खालामनो हाफिनगोन। जुदि थाब मावाबा बिसोरो बे खेथिखौ दोनथ'नांगोन। थिकादारा इनकाम खालामनानै मोनजागोन, नाथाय जोंनि पाब्लिकफोरा इनकामाव थाबथागोन। बेनिखाय जि मोनबाय, जों रंजानाय मोनदों। खामानिखौ थाब मावना होयो। आंनि बुंनाया बेनोसै।